ओइ बिबार नों मानो बारा आं मानो बारनो मैसौआदि आंखौ जायो। ओइ मैसौ नों मानो बिबारखौ जायो आं मानो जाया जानो लावखारदि आंखौ गुमा। ओइ लावखार नों मानो मैसौखौ गुमा आं मानो गुमनो ओंखाम संग्रायादि ओंखाम होआ। ओइ ओंखाम संग्रा नों मानो ओंखाम होआ आं मानो ओंखाम होनो बन लायग्रायादि बन लाया। ओइ बन लायग्रा नों मानो बन लाया आं मानो बन लायनो। बिफां फांसे दानना दोनदों बियो मानो राना। ओइ बिफां नों मानो राना आं मानो राननो अखायादि हायो। ओइ अखा नों मानो अखा हायो आं मानो अखा हाया जानो एम्बुआदि लेंहरो। ओइ एम्बु नों मानो अखा लेंहरो आं मानो लेंहरा जानो आंलाय आबै आबौनि फावखौ बोरै गारनो।